माइ हाग्राखौ नायनो रायजोफोर बेसेबां दसेयैनो बेयो जाहैबाय बिगायाव 1100 लायै जाहैदों रायजोफ्रा नोंथांमोनहा गासैबो नायनानै माबायदि नुदों नायलांदो दानि बे गोदान मुगानि माइ हाग्रा आरो बेजों लोगोसे मारा हाग्राखौ नायलांदो बिदिब्ला बेसेबां डेभेलप जाखो जोंनि बे साइन्टिस्ट मुगायाव। जोंनाव बिदियानो जाबावासो आंनाथ' गैया खम जादों गैयालै खमसो साइड बाय साइड आरोना एसे दहलाफ्राव मोजांसिन जादों जिगाबखौ फुरा गेजेरजों लांजोबखायोना ओइ लाइनासो दिगदार जागोन ना मागोनथाय है नाङालै गावसोरबो थाल दंखायोना ना बुंखादोंमोन ना आगोलावनो बिदिनो जाला नायदो रायजोफोर माबायदि हरखाङो डाइरेक्ट ट्रेक्टरा जायगायाव दंखायो दानि साइन्टिस्ट मुगायाव मानिनांगोनलै बापरे बाप गैला नै मोनाबिलि 15 मनसो